नै बे आरो बेलेगलाय आरो बेयो नै गोद गोलावखाय 120 फुट गुवार न'आ, नोगोद गुवार। अट'मेटिक माने पाइपआ दै होयो नालाय नै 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 दैनि थाखाय आरो बेयो बे अट'मेटिक माने बे पाइपआ एकदम फुरा ओरै कानेक्सन दंजोबखायो। ओइ नै ओइ नै नुदोंना अट'मेटिक पाइप बानायना होजोबखादों, माने टेंकि दं ओइथिंहाय। बेसेबांबा गिदिरखा आरो फुरा पाइपखौ अट'मेटिक बानायना होजोबखादों माने। बयलार फार्म नुवाखै नै बेसेबांबा गिदिर अट'मेटिक माने दैखौ माने बार बार बेयाव दै लुना होबाय थानांला, बेबायदि पाइप जइन खालामना होजोबखादों माने नै। टेंकिनिफ्राय अट'मेटिक फैबाय थागोन आरो बियो। ओइ नै बेसेबांबा गोलाव बेसेबांबा गुवार।